मासि गरमलै बोथोरालाय दिनैलाय हाथारलासो आं गरमखौनो बेनोथ'लै माथो दंफाङाबो सायाखौनो नांफैया बोथोरफ्राबो बारानिफ्राय गरमसो गरम जालांगासिनो दं। आदसा थांफैबाय मालायफ्रासो सावरियावनो पास जाथारबायब्रा जोंहासो थालांबाय। नंनायालाय नंगौलै आंबोथ' बेखौनो सानगासिनो साला स्कुलखौबो गारबोना लालायबाय नालायब्रा जोङो बे कर'नानि थाखायनो ब्रा क्लासबो जाया माबो जाया थांनो बानानै गारफ्लांबाय। औलै ओरैनो लस जाबाय देग्लाय कर'नायाबा नंगौना नङाथाय सन्देहसो दंलायलाङो आंहा। है नंखायसो बियो माथो दाख्लैबो जोंथिं कर'ना बिजि थुनो फैदोंमोननो। फैदोंमोनथ' आरो बै मालाय गोजान गोजानाव दंफां हाहैनो थाहैनाय खामानि मावनो थाहैनायफोरखौसो दाख्लै फैलाबायनायखौ कर'ना टेस्ट खालामनो फैदों बेखौनो खारलाबायदों जोंना। खारगोनथ' र' मानो खारा जानो सानफ्रामबो निउस नायबानो खालि भेक्सिन थुजानानै थैनायल' नुयोबा। आंथ' बारा फोथायालै बिदिखौ माथो गगा मोनबा आरो गुजुबानो लानो थाङोबालाय। खोनानायाथ' खोनायोलै नाथाय बेफोर बेसे सैथो बेखौथ' मिथिजोबा जाहैबाय। बेनोथ'लै थौ थांसै आसोल बोथोराबो बारा थिग नङा दिनै। थौ बारा लाब गैया बेफोरखौ रायलायबाय थानानै। हेलौ फिसौफोर नोंथांमोना जोंनि भिडिअ'खौ नायनानै माबायदि मोनखो अन्नानै कमेन्टआव खिन्थाहरदो आरो जोंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरनो शेयार खालामना होदे फिसौफोर। आयदै गोलैबाय आं।